रुपालि दाबायदियाव नोंसिनि आइ आफाया आंनो हरा होनोब्ला नों मा खालामगोन? नों मानो बिदि बुंबाय थायो? सानफ्रामबो नों बिदि खोथाखौल' सानबाय थाथारो। साननांगौनिबो खोथा जानानै फैयो। सानाबाबो जाया। नोंसिनि बाबा बिफाबा हरगोन ना हरा? आंनो गरिब होननानै मुगैगोन ना मागोन बोरै मिथिनो? ओइ थम, बिदि दाबुंना प्लिज। मानो हरा जानांगौ? जोंना आफाया बिदि नंखाया, आइयाबो बिदि नंखाया। हरोरा, मानो बिदि बुंबाय थायो नोङो? हरो होननानै बे खोथाखौथ' नोंसो बुंदोंना, रावबो बुङाखै। नोंनि आइ आफायाथ' बुङाखैना। दायथ'आ नोंसिनि आइ आफानिसो जायो। हरनाय हरै खोथाया नोंसिनि आइ आफायासो बुंगोन ना। नों बिदि बुंबाय थानाङा थम। आइ आफाया हराबालाय माथो जानो? आं खारस'नायगोन ना। बिदिब्ला थांसै रुपालि न'आव। थ'। ओइ अखाफोर नों मानो एसे समायना? ओइ राजु मा खालामदोंब्रा? माबाया गुफुरा गोलावा बिदि बादाव होयो घन्टा मानसिखौ। माथो नोंहालाय हारसिं जिरायबाय थादों? मा खालामबाय थादों? माथो खालामनो आरो, सिंगेल लाइफ ना। नोंसोरबायदि डाबलबासोमोन। डाबलबालाय माथो सुखब्रा? जेबो सुख गैया। नों जेब्ला लागोन अब्लासो बुजिगोन। दिनै रिसार्ज, गाबोन माबा, गाबोन बबावबा थांनाय, गाबोन ओरैबायदि ड्रेस नांगौ। लाबासो मिथिगोन नोङो। ओइ, सिगिखो ना माखो र' मानसियालाय? आंबो लाहांलाहांसो जादोंमोनलै सासे। माबोरै सिगिखायोब्रा, हामालै बिदि सिगिनो। लालै ला लाबासो बुजिगोन नोंसोर माबायदि, बेसेबां खस्थ'। नंखायना नंगौब्रा खोथाफ्रालाय। ओइ आसोलफोर, मालै? मा खालामबाय थादों? बा सानैजोंल' बाव। थम, माथो खबर हरलाय आजिखालि? बा। मानि खबरलै आसोल? मानि खबर आसोल? माबालै साला थमा आंनि बिगुमै जाहां ना, बै आंनि आमाइनि फिसाजो रुपालिया, बेजोंसो आजिखालि लायना। नंमारगौ थम? माथो बुंनो आरो, नंनायालाय नंगौमोनलै भाइफोर। माथो खालामनो आरो। पार्टिया बोरो थम, पार्टि। सानै साथाम नोंसिनासो। नङाबा पार्टि होआबा महाभारत लेलाखौ बुफ्रुना होजोबगोनलै। दारामा खिथाय। ओइ बिदि नङाब्रा थेमोन, मा जानला मोनला गोसोखांदोंब्रा। होगोनलै एसे उनाव। मा फाग्ला सानोलै थेमोन। बारा बिसास गैयालै आंजोंबो, बाराखौबा।